जायगाब्रा माथो एफा समायना जायगालै माथो खोलो खोलो बार बारनायजों मोजां मोनथारदोंब्रा माथो बेरायग्लांनो उला दा आरो गांगु भाई। दासो बुजिदों मुला भाई बेखायनो टाउन सहरनि खोथाखौनो न' सिङाव हाबसोना थानाय खोथाखौनो सानबाय थानानै एसे उदां जायगा लांदां जायगाफ्रावबो बेरायग्लांनांगौ एसे दैमा सेर सेर हाजो सेर सेर बेफोरबायदि जायगायाव बेरायग्लांनानै गोजोन बार जानांगौ मिथिबायना गोसोफोरखौ एसे थाजिम मोनो दुखु दाहा माबा गोसोआव बायदिसिना साननायफ्राबो एसे स्रां जायो एसे गोजान जायो दुखु दाहाफ्राबो मिथिगौ नंमारगौथ' उला दा आंबो बिराद मोजां मोनथारदोंलै गोसोखौ बेबायदि जायगायाव फैनानै स्रां स्रां मोनलायथारदों जेरै जायगाया स्रां स्रां गोसोखौ बिदिनो स्रां स्रां मोनथारदों उदां जेबो टेनसन गैयै बायदि मोनलायथारदों माथो बार स्रो स्रो खोलो खोलो बार बारनायजों बिराद मोजां मोनथारदों उला दा आरो गांगु भाई आंथ' बे जायगायाव फैनानै जायगाया जिबायदि समायना गोसोआवसो माबा माबि साननाय फैलायलांबायलै आंनि अनजालिखौसो लाफानानै बेफोरबायदि जायगायाव बेरायग्लांलाबायनो थाबाय थिंबाय थानो माबा फिल्म शुटिं खालामनायफोर बायदिसो खालामनो गोसो जालायलांबायलै आंबो बोरैबा गोसोआव बेफोरसो थाब फैगारलायलांबाय मा जाबावगोनलै मानोथो एफा समायना जायगा जाखोब्रा बेयावलाय फिल्मनि एक्टरफोर जाबायबायनो हानायबासोमोन गाव गावनि गोसोथोनायखौ बेफोरबायदि जायगायाव माबा मोसाग्लांलायनाय माबा बेरायग्लांलायनाय मोजां मोनलायनायनि बाथ्रा रायलायनाय बेफोरबायदि रुल खालामनो हागौमोन माबा फेसन फावफोर देखायनो हागौमोन एक्टरबो जानो हानाया जेबो जानो हाला नालाय माथो खालामबावनो बेफोरबायदि जायगायाव बेरायनो फैबाथाय बयनिबो गोजाव एसे माबा बेलेग सानखांनाय फैयो गोसोआनो उदां मोनखायो नालाय बेफोरबायदि जायगायाव फैबाथाय माबा बेरायनायानो ओरैबायदि मोनखायो ओरैबायदि इन्टारेस्ट नांखायो बेखायनो सेंग्राफ्राल' नङा बोरायब्लाबो हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांब्लाबो बेफोरबायदि जायगायाव बेरायफैनो मोनबाथाय गोसोआव साननायफ्रा एसे बेलेग जाखायो बेखायनो आं बे जायगायाव बेरायनो होननानैसो लिंबोदों गोसोआव माबा माबि साननाय दुखु दाहाफोरखौ एसे टेनसन जानायफोरखौ होखारनो होननानै टेनसनखौ बावगार होननानै आं नोंसोरखौ बेयाव लिंहरखादों मिथिबायना दा गांगु भाई दा बायदियाव आं बोरैबा फिल्मनि एक्टरफोर जाबायमोनबा माबायदि नुगोनब्रा आंखौलाय एक्टर जाब्ला आंखौ समायगोन ना समायालै आरो बे फिल्माव एक्टरनि एक्टिं खालामनायाव माबायदि नुबाथारमारगोनलै आंखौ बोरैबा आं दाबायदियाव एक्टरफोर जाबायदोंबा ना बै समायना समायना सिख्ला फिसा फिसा एक्ट्रिसफ्रासो आंजों थाफागोन ना थाफाया बेफोरबायदि समायना समायना सिख्लाफ्रासो आंजों एक्ट्रिस जाफागोन ना जाफाया जाखोलै दाबायदियाव आं बोरैबाफोर एक्टरफोर जाफ्लांबायनांगौबा मानो समाया जानोब्रा मोला आदा समायगोन माथो एथ' साइसनि हेन्डसाम सेंग्रायालाय मानो समाया जानांगौ बेनोसै साइस गैयै बाइस गैयैफ्रानो जागासिनो एक्टर आरो नोंलाय बहुद साइस गोनांबावसो मानो समाया जानांगौ फाग्ला मोला भाई नोंखि एक्टर जानो समायो नालाय उदै गेन्द्रा खर' लान्था थानो सोर फाग्ला नायलै नों दाबायदियाव एक्टर जानांगौबालाय ओरैनो खथ' समायना सिख्लाफोर हेन्डसाम सेंग्राफोर बानायनायखौनो नायबावा आरो नोंलाय साइस गैया बाइस गैया गेन्द्रा मोला मोथा नों बायदिनि फिल्मखौ सोर फाग्ला नायलै दाबायदियाव नायालै रावबो रावनि फिल्मखौ नाया गाव गावनो एक्ट्रेस बायदि सानना लाजोब्बाय फाग्ला दाबायदियाव नों बायदिखौ नायनो सैमा फाग्लायाबो नायालै हाब उला दा एसे मोजांखौ बुंना होनांगौब्रा समायगोन जायो होननानै बुंना होनांगौ मा नोंनियालाय डाइरेक्ट समाया मदरा बेफोरबायदि बुंना होयोब्रा आंहाबो गोसोआ एसे दुखु मोनोना नोंफोरबायदि डाइरेक्ट बुंना होद्रायबा फाग्लासोलै नोंबो उलादाया एसे बेलेग खेंसालि बा खेंख्रा साइसजों बुंबानो जायो माबा डाइरेक्ट बुंद्रायथारलै नोंनियाबो जाद्राया बोरैबा मोनलायलांला बेफोरबायदि बाथाय गोसोआव आरे फाग्ला मुला भाई समायखौ समायो होनाबालाय माथो होनांगौ ना समायखौबो समायना होनना बुंनांगौ फाग्लालै बे साइसआनो गैखाथाराबा जाखाथाराबा बेखौलाय जायखौनो होनखानांगौ दा नों बानायबा मालायसो रावआनो नायखानाय नङाब्ला बे जायखौ जाय होनाबालाय आरो माथो बुंनांगौ फाग्ला बेखौनो गोसोआव बोरैबा मोनलायो अब्लाबो ब्रावला आदा समायाबालाय समायासै होमबाबो एसे बेलेग साइसआव बुंनांगौब्रा एसे खायलें साइसआव बुंनांगौ डाइरेक्ट बुंद्रायबा बोरैबा जायोना बेखौसो बुंदों आङो नै लाब गैलालै मोला आदा आरो उला आदा बेवहाय बेफोरबायदि रायलायबाय थानानै जाबाय बेवहाय एसे उदां जायगायाव दोनहैफैबाय इन्टारेस्ट नांबाय आरो गाबोन समफोर फैलायनांगौ बेलासे ओरैनो बेखार बेफोराव थानानै माबा माबिसो सानफ्लांलांबाय बेलेगसो बुंफ्लांलांबाय खामानि गैयालै बेफोरबायदि जायगायाव बै दख'ना सोंथेनाय माबा सारि सोंथेनायफोरावसो मोजां जायोलै बेफोरबायदियावसो एसे बेलेग बाथ्राफोरखौ रायलायनो हायो
बेफोरबायदियाव ओरैनो हावा जानायल'सोलै जेबो मुलाम्फा गैया खामानिया बेफोरबायदि जायगायाव बै गोसथोनाय गोनां सेंग्रा सिख्लाफोरनिसो जायगा बियो जोंफोरबायदिनि नङालै बेफोरो बेकार ओरैनोसो लाबोबायलां नोंसोरखौ बेयाव माबा माबि उल्था फाल्था माबा माबिसो सानलायलांबाय मुलाम्फायाबो थौ आथिङा मोनहास'वाबालाय हास्थायनानै बहा जानोब्रा गोजौनि अलंफारखौ आथिङानो सहाया आखाइया सहायाब्ला गोसोजों हाहुनलाय बहा मोनहानो थौ लाब गैला